Bodo latest update बयखौबो बरायबाय दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमोद खाख्लारि गिबि निउज आपडेट दङ सोनाब बेंगलाव गिख्रंथाव गारिनि जाब्रबथायजों सा 18 सुबुंनि जिउ खहा बे गिख्रंथाव जाथाया जादों सोनाब बेंगलनि नादिया जिल्लायाव बे गिख्रंथाव जाथायनि बागै मिथिनो मोननाय बादिब्ला नादिया जिल्लायाव सासे सुबुंनि गोथै सह'खौ जोबथा बिदाय होनो गोथैसालियाव गारिजों लांबाय थानाय समावनो गंसे ट्राकजों सौग्रावो बे सौग्रावनाय जाथायाव सा 18 सुबुंफोरा जिउ गोमायो आरो सा 22 सुबुंफोरा जखम जायो बे गिख्रंथाव जाथाया गोथै सह'खौ गंसे गारियाव सा 40 सुबुंफोरा गाखोनानै गोथैसालियाव लांबाय थानाय समाव थांनाय हरनिफ्राय 2 रिंगासो समाव जायो बावैसो सान सिगां मणिपुराव उदखारिनि गाग्लोबनायाव मुंख्लं जानाय बाक्सा जिल्ला बर'मा पुलिस थानानि सिङाव थानाय थाइखाराखुसि गामिनि मुंख्लं बिर सुमन सरगियारिनि दिनै सारादुआव मन्त्रि इउजि ब्रह्मआ नुजाथिहैनानै नखरजों दसे सम सावरायज्लायो बिथांजों लोगोआव बिटिसिनि मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्म आरो माखासे दैदेनगिरि बिथांमोनाबो दंफायोमोन बीटीआरनि गाहाय प्रमोद बर'आ चेन्नाइनि चेन्नाइ इन्डास्ट्रियेल पार्कआव दावबायहैदों बिथाङा इन्डास्ट्रियेल पार्कआव दावबायहैनानै इन्डास्ट्रियेल पार्कनि थावनिखौ नायगिदिंहोयो आरो मावख'गिरिफोरजों लोगो हमनानै इन्डास्ट्रियेल पार्कनि खामानि मावफुंनाय सोमोन्दै आरो मुलाम्फानि सायाव सावरायज्लायो लोगोसे बेबादिनो एखे बीटीआरआवबो मावफुंनाय जागोन होनना फेसबुक पेजनि गेजेरजों बीटीआरनि गाहाय प्रमोद बर' बिथाङा फोरमायो बीटीसीनि मावफुं सोद्रोमाफोरा पन्डितसारियाव सोलोंथाइ लाहैदों बे खौरांखौ बीटीसीनि सावस्रि बिफाननि मावफुं सोद्रोमा अरुप कुमार दे बिथाङा गावनि फेसबुक पेजनि गेजेरजों फोसावदों गोग्गो खुंथायनि सायाव सोलोंथाइ लानो थाखाय बीटीसीनि मावफुं सोद्रोमाफोरा मिरु सरकारजों खुंजानाय पन्डितसारियाव दावबायहैदों बीटीसीनि गाहाय प्रमोद बर'नि दैदेननायाव बीटीसीनि मावफुं सोद्रोमाफोरा बीटीआरखौ बांसिन जौगाहोनाय रायजो राजाफोरनो गोनां जानाय बायदि सिबिथाय होनाय आरो जौगाखांहोनायनि सायाव सोलोंथाइ लानो थाखाय पन्डितसारिनि चिफ सेक्रेटारियेट मावख'आव दावबायहैदों मख'नो गोनांदि ससियेल मिडियायाव नुनाय गांसे फट'आव मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्म आरो बीटीआरनि गाहाय प्रमोद बर'खौ नुनो मोननाय जायाखै दिनैनि रादाबा एसेनोसै नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालाम गोजोन्थों।